हाय लोगोफोर आं दैमालु नोंथांखौ आंनि चेनेल बड'टेक आरनायाव बरायबाय। लोगोफोर दिनै आं नोंथांमोननो बे भिडिअ फोरमायगोन नोंथांमोना जुदि WhatsAppनि गेजेरजों लोगोफोरनो फट' सेन्ड खालामनो नागिरोब्ला बा फट' हरनो नागिरोब्ला अब्ला नोंथांमोना माबोरैहाय अरिजिनेल क्वालिटिनि फट'खौ लोगोफोरनो सेन्ड खालामनो हागोन बा फट'आ केपचार खालामनाय समाव बेसे MB सिखारदोंमोन बे MBनि फट'खौनो बोरैहाय सेन्ड खालामनो हागोन आं नोंथांमोननो बे भिडिअ फोरमायगोन। अब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै। लोगोफोर बे भिडिअखौ आं नर्मेलि जायफोर बिथांमोना मिन्थिया बिथांमोननि थाखायसो बानायदों। स' भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। लोगोफोर बेनि थाखाय नोंथांमोना जेब्ला WhatsAppखौ अपेन खालामगोन आरो लोगोफोरनो फट'खौ हरनो नागिरगोन अब्ला नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामबा नोंथांमोना नैबेवहाय नुनो मोन्दों मोनसे अपसन केमेरानि खाथियाव बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै हो। बेवहाय क्लिक खालामोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन बेवहाय नोंथांमोननि गेजेराव 6टा अपसन नुनो मोनगोन। बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै हो। गिबियावनो नोंथांमोना डकुमेन्ट नुनो मोनगोन बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामना हो। बे डकुमेन्टआव क्लिक खालामनायनि उनावहाय नोंथांमोना नै गोजौहाय नुनो मोन्दों गोजौहाय ब्राउजार आदार बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों। बेवहाय क्लिक खालामनायनि उनावहाय नोंथांमोना थ्रि लाइननि अपसनाव क्लिक खालाम। बेनि उनावहाय नोंथांमोना इमेजाव क्लिक खालामनानै हो। इमेजाव क्लिक खालामब्ला नोंथांमोना जा बे फल्डाराव दोनदों बे फल्डारनिफ्राय जायखिजाया मोनसे पिक्चार बा जा पिक्चारखौ हरनो नागिरदों बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालाम। बेखौ सेलेक्ट खालामनायनि उनावहाय नोंथांमोना बेयाव सेन्डनि अपसन नुनो मोनो राइट साइडआव सेन्डआव क्लिक खालामनानै होदो। सेन्डआव क्लिक खालामनायनि उनावहाय नोंथांमोना बेवहाय नुनो मोन्दों आंनि फट'आ अलरेडि सेन्ड जाबाय। बेसे MB दंमोन बे MBखौ नोंथांमोना बेवहाय सेन्ड जानाय नुनो मोन्दों। बेबायदिनो नोंथांमोना फुल क्वालिटिनि बा हाइ क्वालिटिनि फट' लोगोफोरनो सेन्ड खालामनो हागोन बा अरिजिनेल क्वालिटिनि फट'खौ सेन्ड खालामनो हागोन। केपचार खालामनाय समाव बेसे MB सिखारदोंमोन बे MBनि फट'खौ नोंथांमोना लोगोफोरनो सेयार खालामनो हागोन WhatsAppनि गेजेरजों। लोगोफोर अब्ला नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिन्थिबाय जानांगौ WhatsApp फट' सेन्ड खालामब्ला बोरैहाय अरिजिनेल क्वालिटिनि फट'खौ लोगोफोरनो सेन्ड खालामहरनो हायो। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै गासिनोबो सेयार खालामहर आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबा साबस्क्राइब खालाम लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै हो बे टाइपनि भिडिअ मोनबाय थानो थाखाय। अब्ला लोगोफोर उननि भिडिअ लोगो मोनफिननो मिजिं लानानै दिनैनि थाखाय बेखिनियानो बाय बाय। गसाइया नोंथांनि चेनेलखौ जोबोद मोजां लाखिथों। जै बर' हारिनि जै। टाटा बाय बाय कलिकाता बम्बाइ।